हाग्रामा महिलारिया मा बुङा हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राफोरा पलिटिकेलि मोटिवेटेड हाग्रामा महिलारि बिथांनि मतलबआ एबसुखौ गाज्रि मोनहोनानै गाव गोहोआव फैफिननो नाजानाय बे बाथ्राखौ बुंदों माहारियारि आफाद एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङाथ' मा होना हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राफोरा पलिटिकल मोटिवेटेड बिथाङा बे बाथ्राखौनो बुंनानै रायजो राजाफोरखौ कनफ्यूजन खालामनानै एबसुखौ गाज्रि मोनहोनो हायो नामा सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ गाज्रि मोनहोनो हायो नामा बिथांनि मतलबा जाहैबाय बे बिथाङा एबसुखौ दुसिनानै सोरखौबा दुसिनानै गाव गोहोआव फैफिननो हायो नामा बिथांनि मतलबा बे थारैनो नंगौ बावैसो हाग्रामा महिलारिया गावनि राजाखान्थियारि मेलाव बुंनाय बाथ्राया दिनै सारा आसाम नाङैनो बर' हारिखौ साननो गोनां खालामदों जायनि थाखाय सासेनि उनाव सासे गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव फैफिननो होफिनदों। सनितपुर जिल्ला राङापारा दखरा एबसुनि खुंगा 46थि बोसोरारि जख'न्थाइखौ बिहोराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। बेबादिनो राङापारा दखरा एबसुनि खुंगा 46थि बोसोरारि जख'न्थाइनि गेवलां मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा थोंजोङै फिननाय होफिनदों हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्रानि सायाव। थारैनो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा मा बुंमारदों नोंथांमोना खोनासं। जिल्लानिनो सिङाव थानाय बे राङापारा दखरा दुलाराय फरायसा आफादनि दिनै थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल दङमोन बे गेवलां मेलाव आङो बाहागो लाफैदों दा बे गेवलां मेलनि गेजेरजों बेखौनो माने सावरायनाय जादों जे बे ओनसोला बिटिआर गोरोबथा बायदियै सिमा बारायनांगौनि जि दफा दङ बे दफा बायदियै जिहेथु सिमाया माने बारायगोन आरो दासिमाव 41था गामिया माने दाजाब जाबाय आरो थाबैनो 19खन गामिया दाजाब जानो थांगासिनो दङ आरो रिमेनिं गामिफोराबो थाबैनो दाजाब जागोन आरो बे गुवार हालामखौ लानानै जिहेतु मोनसे 6 शिड्युल गुवार मोनसे बिटिआर हालाम जे माने 6 शिड्युल बिटिआर हालामाव माने 60था समस्तिनि थाखाय माने समस्ति बानायनो सिङाव दिनै प्रिपारेसन खालामबाय थादों आरो लोगोसे आरो प्रिपारेसनल' नङा बेखौ दिनै पार्लामेन्टआव लांनानै बेखौ मोनसे सोदांनाय लाबोनांगौ संबिजिराव बेखौ माने दैखोनांगौ आरो बेबायदिनो दिनै जोंनि बिटिएडि जेनिखि नामाकरन आरो दिनै बिटिआर जिहेतु जाबाय बेखौ मोनसे पार्लामेन्टआव आमेन्डमेन्ट जिखिनि मोनसे प्रसेस दिनै सोलिबाय थादों बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गुवार आरो गोथौयै रायजो राजाफोरजों बेवहाय फोरमायलायनाय हाबाफारि जादों जिहेतु बे ओनसोला बिटिआर गुवार हालाम माने जाखांनायनि उनाव जौगानांगौनि थाखाय बेवहाय एडमिनिस्ट्रेटरफोरा बा इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना जौगानायनि खामानि मावगोन फारसेथिं जोंहा ससियेल अर्गेनाइजेसन बा जोंनि रायजो राजा बा जोंनि सिभिल ससाइटि बा जोंनि आइ आफा जोंहा ससियेलि जोंनि माने समाजखौ जोङो बोरै दागोन जोंनि रांखान्थिखौ जोङो बोरै जौगाहोगोन जोंनि सोलोंथाइखौ जोङो बोरै माने दावगाहोगोन जोंनि खौसेथिखौ जोङो बोरै खालामगोन जोंनि समाज आरो गामिखौ जोङो ड्राग्सनि जोङो बोरै फ्रि खालामगोन नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै नैबे गेवलां मेलनि गेजेरजों बेखौनो सावरायनाय जादों आरो दिनै बे माने आरो माने जे जोंनि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोङो खावलायहरदों जे जिखिनि एपारे बायदियै बेवहाय हाफ पाट्टा मोनजोबनांगौ सनितपुर ओनसोलाव दासिमाव 17,000सो क्लेमेन्ट्स बेबायदि दंबावो मोनबावनो थाबैनो बेखौ जेन माने मोनफुंहोनायनि गेजेरजों जोंनि नैबे गुवार हालाम ओनसोलनि जिखिनि हा रिलेटेड जिखिनि खामानि बेफोरो जेन माने रावबो बेबायदि मोनसे हार्डल जानो गोनां जाया बा सरकारि स्किम बा आसनि लानायाव बिथांमोना जेबो उसुबिदा जानो गोनां जाया बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै नायबाय थादों आरो फारसेथिं जे जोंनि एकर्डआव थानाय माखासे दफाफोर जे इयुथ माने स्पेशेल मोनसे रिक्रुटमेन्टनि बाथ्रा बा दिनै मा होनदों जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेखौ फुल प्लेसेड मोनसे कसारि काउन्सिल दानायनि गेजेरजों कनस्टिटिउसनेल माने खालामनायनि गेजेरजों बा मा होनदों बेखौ भिलेज नटिफिकेसन बा कनस्टिटिउन्सि नटिफिकेसन खालामनायनि गेजेरजों बै ओनसोलखौबो मोजाङै माने जौगाहोनांगौ बे बाथ्राफोरखौ जोङो बुंदों आरो कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोरनि जिखिनि हाजोआरि एसटि जानांगौनि थाखाय जिखिनि बाथ्रा बेखौ बेवहाय माने फंनैसो बाथ्राजों बेवहाय फोरमायनाय जादों थारैनो
थारैनो जिबायदि मोनसे राङापारा ओनसोल मोनसे रिसोर्स मोनसे थानाय मिथिंगायारि सम्पद थानाय बियो मोनसे ओनसोल थारैनो बियो जोंनि सांग्रांथिनि सायाव जोंनि जौगानाया दा बेखायनो रायजो राजाफोरजों घरुवा माखासे बाथ्राफोरखौ दिनै बेवहाय सावरायनाय जादों खोब रायजो राजाफोरनि मैखोम मोनसे अनसायनाय रायजो राजाफोरनि मोनसे मैखोम बाहागो दैदेनगिरि जाय बिथांमोना दिनै गोहोआव दङ आरो आसाम सरकार जोंनि बर' रायजो राजाफोरनो कमिटमेन्ट होनाय बिथांमोन बा भारत सरकार रायजो राजाफोरनो कमिटमेन्ट होनाय बिथांमोन एकर्डनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बिथांमोना बुंबाय थादों आरो जोंबो नारसिनबाय थादों जे दिनै गासै गामिफोरखौ दाजाबजोबखांनायनि उनाव बेवहाय माने 60टा समस्ति बानायगोन आरो बिनि 75 रिजार्भेशनखौ लानानै सिटखौ बानायनाय जागोन आरो सिट जाखांनाय लोगो लोगो 2025नि जिखिनि काउन्सिल इलेक्शन बेवहाय माने जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा भट होनो मोनगोन नैबे बाथ्राफोरखौ दिनैनि जुदि खामानिया जेबायदि स्पिड आरो स्पिरिटआव खारदों बेबायदि जायोब्ला निस्सय रायजो राजाफ्रा 2025आव नैबेहाय समस्ति जागोन समस्ति जायोब्ला भट होनो मोनगोन जोङो बे बाथ्राखौ जोङो नुहुरदों आरो फार्टार बिथाङा दिनै बुंबाय थादों जे 60टा समस्ति जानाय नङा होननानै हाग्रामा महिलारि बिथाङाथ' मा होना हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राफोरा पलिटिकेल मटिभेटेड बिथाङा बे बाथ्राखौनो बुंनानै रायजो राजाफोरखौ कनफिउजन खालामनानै एबसुखौ गाज्रि मोनहोनो हायो नामा सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ गाज्रि मोनहोनो हायो नामा बिथांनि मतलबा जाहैबाय बे बिथाङा एबसुखौ दुसिनानै सोरखौबा दुसिनानै गाव गोहोआव फैफिननो हायो नामा बिथांनि मतलबा बे जाय मानसिया मुभमेन्टखौबो माने होबथाबोदों जाय मानसिया एकर्डखौबो होबथादों आरो जाय मानसिया सिमाबो बारायनाय जाया होननानै बुंदोंमोन नाथाय बिथां बुंसेयावबोथ' दिनै एकर्डआबो जादों बिथां बुंसेयावबोथ' दिनै फेस वाइसआवब्लाबो 41टा गामिया दाजाब जादों बिथां बुंसेयावबो जे दिनै बिटिए दिनामा बिटिआर जादों बिथां बादा होसेयावबो जे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जादों बिथाङा माखौ बादा होनानै थाबथानो हादों बिथाङाथ' नोङो जातिनि गावल' हारसिं माने मन'पलि लिडार बिथाङाल' जे गाव हारसिङै माने जातिनि राजा बे नङाना बिथां बुंनायानो जाजोबनो बिथांनि बुंनायफोरा पलिटिकेल इन्ट्रेस्टेड थानाय माखासे बाथ्राफोर मतलब थानाय जानो हायो माने कनस्ट्राक्टिभ जानो हायो आरो सोंखारिलायनाया जुदि डिस्ट्राक्टिभ जायोबा बेफोरबायदि सोंखारिनायखौ रायजो राजाफोरा बा नोंथांमोनाबो बेखौ बिजिरनांगोन सोरखौ इनकारेज खालामनांगौ सोरखौ डिसकारेज खालामनांगौ आरो सोंखारिग्रा मानसिफ्रा प्रेक्टिकेलाव माब्लाबाबो खामानि मावा सोंखारिनानैनो बिथांमोना समय नस्थ' खालामो आरो सोंखारिनानैनो दिनै बिथांमोना इउटुबनि बिजनेस खालामो आरो सोरबाया सोंखारिनानैनो दिनै राजखान्थि लाबालाबनि सिमांफोरखौ नुयो दा बेवहाय बबे बाथ्राया पजिटिभ हाबनानै दं बबे बाथ्राया नेगेटिभ हाबनानै दङ नैबे बाथ्राफोरखौसो माने बुजिनो गोनां दं सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव